अरिया नोंथांमोन वाव बेनोमोनलै फुरा दैज्लाङाव दै जाजोबो बेनोमोन जों फैनाय समाव दैजोबमोन बियो हाजो सेरनि दानो जोबखाया जोबनायाथ' एग्रार आयु हाजोआव हरैसो थाबायलै ₹10 पेड़ा ₹10 पेड़ा संदेश अवेलेबल 10 को अवेलेबल पेड़ा में पेड़ा संदेश mana baru mau dulu ya na manusia dia sagas nunggu tulis nama manusia itu berarti umat kamu kebi ini gue berapa kali gue ya he दैलाङाव बिराद गिदिर जायो बियो ओरै दालां मोनहां जालायो बेंगालर रास्ता इतना बड़ा नदी Hah? Sure, ada ya? Ada? Hah? किसके लिए जाएगा रे